Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय again दिनै आङो शेयार खालामगोन नोंथांमोनजों आङो दिनैहाय बेदर सङा ना सङा माबा मोनसे गोथावानो बुस्थुआलाय दिनै आं माशरुम जागोन so दाथ' गामियाव गैया नालाय गामियावथ' बिदि लकेल मोनगौमोन ओमफ्राय लकेल नङाबाबो बै फिनाय इदि फार्माव फिनाय इदि थायो नालाय इखौ मोनगौमोन खिन्थु दा गुवाहाटीयाव दङ बेखायनो बै टेमियाव फाननाया बेखौनो बानायनानै जानोसै स' नोंथांमोना इन्ट्रेस्टेडब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो आरो मा होनो ना स' थुदो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नैबेखौनो संगोन नैबेखौ र' खाथिनिफ्राय खोन्थानांगौ बेसे प्राइसआ 199 आं हानाया जायाखैनो बेबायदि हाबा गोथाव जायानो ओमफ्राय बे केमेरामेना बुंदों आंखौ बेबायदि हाबा गोथाव जायोनो स' नायदो गोथाव जायोना जाया बेबायदि स्टाइलनि हानोसै आं माबा इदिसो हानांगौनो इदिसो हानांगौनो देलाय इदिसो हानांगौनो माला नै माबायदिया गोथावसिन जायोबा स्लाइस स्लाइस काट Langsung ke snack begini lima kan? फ्रायसो नालाय फ्रायसो जागोन ओंखायनो हानानै होबाय जाबाय दे लावदुम होखाबाय अरखौबो जाबाय दोनथ'दो only mushroom बिदि मोनसेल' ओंख्रि जाया मोनसे जाफेरि ओंख्रि जागोन आंबो फार्स्ट टाइम खेबसे जाखांबाय ओमफ्राय बे सेकेन्ड टाइम जागोन बिराद गोथाव संना जाहोदोंमोन आंनो लावदुमा बेखायनो आंबो दिनैहाय संनो नागिरदों थाइबेंजों नाथुर गोरान खारैसो थाव होआ जेबो थाव साव जेबो होआ थाइबेंजों नाथुर बिराद गोथाव एकदम तामाम गोथाव नोंथांमोनाबो जानानै नायबानो जाबाय आं ओरैनो बुङाखै बिराद गोथाव जाखायो माने साराया देमदेम गुदुं जाबाय दा थाव होनोसै दायो पियासखौ होनोसै अमा गोरानबो दंखायो बे खाथियाव खिन्थु जाना आरोना खामद्राय होआ दे मानो होनना बुंबा बे मासरुमाबो उनावहा मोनगौ माने अभार खामद्रायगोन ना बेखायनो बेखौ होना होखाबाय खोबनानैसो जायो आरामसे बिराद गोथाव जायोलै बियो Sunani jangan gua ada nang sunani jangan kamu jangan sunani hakan sih hai ini apa thai seri di feeding bagus kayak gini macam mana tahu Thấy bị phơi rác là thì bữa này phơi sương đi. Nang kapan lagi? Nanti sini yang lihat. Lau udah main pergi apa? Baby, mana buka kisah? Iya. Figura baru kita ambil nama. Coba apa di mana? Biji hayale. Mana? Lau udah masih di hay dia. Jadi gul. Bayu no side ke bukan mana kok? Saya apa? Ar gula lau mana gula lau. Lau mau. Beda itu? Bukan deh. Itu kayak yang. Tay mà bột bột Ready? Hot one. Di guru boleh yang berjalan. Coba
माबायदि खालामनो लावदुमा हटेल मेनेजमेन्टआव खामानि मावबोनाय मानसिथ' बयसो दा बोरायबाय नालाय हाला नों बोरायबाय आरो लावदुमा नों बोरायबाय माथो हेन्डसामथारसो मानसियालाय माथो हेन्डसामथारसो नुयो नोंखौ मालाय सिख्लाफ्रा नायनो लुगैसोदों मा खालामनो आं दा खोथि हरबानो जायोना बा गावानो देखायजाया आं देखायनो नागिरबा सिरि सिरि देखायहर आब' लावदुमखौ होननानै बुंहरलायलायदों सिरि बा मालाय सिरि सिरि उनखि खिथुखौ देखायहरबानो जायोना खानायखौ देखायहर खानायखौ जागोन दे उनावनो देखायहर हालदै संख्रि होखाजोब्बाय संख्रिखौ आरो एसे होबावनोसै बास ओइ बेरलायलायदों गुद ए मोनू भाई मैं कहना चाहता हूँ कि नै बिथाङा नाथुर माखौबा इउटुबाव होनो एनि टाइम लाइभ भिडिअल' होबाय थायो नै बेखायनो आङो बेखौ नाथुर नानि मा होनोमोनलाय हा नाथुर नानि गंबो दारिबो दारि होनोना गं होनो नोंथाङा कमेन्ट खालामनानै खिथाहर दे गंबो नायनो नोंखौ दिनै साइज थाम नुसोदो नायनो दिखौ अपना टपरा वा मालाय साइज थाम नुसोदो मालाय इदि हे गाइस आंखौ बोरै नुनो ने खोलाय आयु थैगोन बे दिनखौहाय बाला संनोसै नाथुरखौ एसेल' थाव होदो नै नाथुरखौ एवग्रोना लानानै नाथुरखौ एवना लाग्रोनोसै खोस्लियालाय बारा एरा इखौ बारा एवना लाया सरि एरा नङा बारा एवना लाया बेखौ खांनानै दोननोसै बेनि उनावहा खांसै इखौ गोलैगोन मा गोलैबाय दे खांना लाबाय नै दायो नाथुरखौ एवफ्रामखाना लाबायना ओमफ्राय दा थावबो होआ जेबो होआ खारैल' होगोन इ थाइबेंखौ होना होनोसै खारैखौ होलायदो दे खारै गैयाबानो जेबो गैया जानानै होनलायला ना गोराननि बक्सखौ दोनो खारै होबाय खारैया जाबाय काराखाना खारैया बेखायनो खेबसेल' होबाय ओमफ्राय संख्रिबो होखानोसै दैखौ लाबलाय आगै संख्रिबो होखाबाय दै गैया हालदै होबाबो जागोन संख्रिया जाबाय दैखौ जल्दि दै होनानै ए जगखौबो दै गैया गोदौबाथाय नाथुरखौ होबाय होनबानो मोनबाय जेबो गैखाया दे मोजां गोथावखा आरो इखौ नायनो र' बेबो मोनां अबस्थायाव खिन्थु मोनथ'वाखै आरो एसे खोबना होबावनांगोन इयो गोथाव टेस्टि जागोन होनबासो दैया खारजोब्बाय बेबो माबा गोदौबाय थादों ग्लब ग्लब ओमफ्राय बिथिंबो नै अलमस्ट रेडियानो जाखाबाय ग्लब ग्लब गोदौगासिनो दायो ओमफ्राय खिन्थु मोजाङै रुइथो होननानै नै खोबना होया साना होनसै इखौ
ओमफ्राय नै नाथुरखौबो होखाबाय बेवहाय ओमफ्राय एसे दै बारा जानाय बायदि मोन्दोंमोन आं खिन्थु बेखौ दैखौ रानहोबानो ग्लब ग्लब गोदौ होनानै रानहोबानो बियो माने मोजां जायो आरोना नोंसोरबो ट्राइ खालामनानै जुदि जाफेराखैबा आरो जाफेरबायबाथ' मिथिखागोन बेनि टेस्टआ बोरै थावबो गैया माबो गैया बिराद हेल्दि माने नै गोथाव नुबाय दा ओमफ्राय नै आलु फ्राय बे थाइबें ओमफ्राय नाथुर ओमफ्राय भेन्दि आलु फ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो आं मोनसेल' आइटेमजों जाखाथ'नाय देखायथ'वाखै बाट आं बाथोनदोबाबो जानो हायो दे बिदि नङा ओमफ्राय नै जाबाय ओंखामखौ जानो लुगैनो दे थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय आलु फ्राय मासरुम फ्राय भेन्दि आलु फ्राय ओमफ्राय बे जाहैबाय नोंलाय जों मिथिया बे आलु फ्राय बे भेन्दि फ्राय बे नाथुरना जों मिथिया जोंहा मेगन गैया नालाय नोंल'सो मेगन नुनाय ओमफ्राय नाथुरदो